वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल आं इउटिउबाव बरायबाय दिनै जों दारागायाव दुगैनो फैदों रमेन बर' आरो आं जोङो गारि सुदों एक्सुवेलि जों दारागायाव फारामाव फैदोंमोन दंफां गायनो दंफां गायखांबाय दंफां गायनानै दा दुगैनो फैदों दारागायाव गासैखौबो हाबनो होआखै मोजाङै रायज्लायना फैबोला हाबनो मोनो आइ कार्ड बा आइडि कार्ड देखायनांगौ जोङो हाबनो मोनदो मा भागिन सानै फैदो बेना रमेन बर' बै रमेन बिराद मावथिलै गथ'आ बिराद मावथि ओमफ्राय आंनि सालथियो ज' गारि सुबाय थादो जों दारागायाव दा दुगैनो फैदों ओरैनो दारागायाव दंफां गायदों जेरै लिसु लिटुकु नारेंखल गुबैयै गयखौ कमार्शियेल हिसाबै गायदो एसे 300 दालसो बेनि गेजेर गेजेर कारजि गायदों कारजिया प्राय 100 जाबाय फैगोन बोसोर थैनाया फैगोन बोसोर थायगोन बेनि उनाव बेनि गेजेर गेजेर थास' गायदों थास'आ ओरैनो जानो थाखाय नट कमार्शियेलि दारागायाव दुगैनो होननानै फैदों दारागायाव पिकनिक प्लेस बिराद मोजां जायगा थान्दा दैया बिराद गोजों साफा आरो नोङो इन्टारेस्टिं मोनगोन दुगैनानै दारागायाव ओरैनो मोजांमोन खुलामोन खिन्थु मानसिफोरा जों गावनो मिथियाना ओरैनो पिकनिक जानो फैनायनि नामाव बेरायनो फैनायनि नामाव बांद्राय गेलेनानै जौ सेरेब लोंनानै लेना नांलायनायनि थाखाय एसएसबिफोरा बन्द' खालामथ'दों दा खुलायाखै मास मोननै खुला होदों खुलाना मास मोननै बन्द' होदों जोबनायाव आंनि इउटिउब चेनेल मिस्टार निजुस ब्लगाव गासैखौबो लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो थाखाय गासैखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों।